क'क्राझार जिल्ला फटबरजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरा बेन्दोंआव थानाय बुथियाफारा गामिनि मनेन्द्र गयारिनि फिसाज्ला सनेट गयारिया गोब्राब बेमाराव गोग्लैना फाहामथायनि थाखाय जोबोद रांनि जेंनाजों भुगिनांनानै दुखु दाहाजों गोग्लैना दं। नंगौ, सोरबा सुबुङा जेंना जेंसिजों गोग्लैना खैफोद जायोब्ला जोंनि समाजा एसेब्लाबो हेफाजाब होनाया सुबुं माहारिनि धोरोम। मख'नो गोनांदि 22 आगस्ट 2023 मायथाइयाव टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजनिफ्राय BA पास जाखांनाय लोगो लोगोनो सनेट गयारि बिथाङा गोब्राब बेरामाव गोग्लैना दं। बेनिखायनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजनि फरायसाफोरा लोगो नांनानै बिथांखौ हेफाजाब होनो मोनसे थांखि लाना रां अनसुंथाइ बुथुमनो कलेज स्कुल हाथाइ बाजारफोराव बुथुमना हेफाजाब होयो। लोगोसे मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो हेफाजाब होफायो फटबरजरानि रादाब बुथुमगिरि जेरै बड'सानि खौरांगिरि आरो बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि लोगोसे आर'नाइ रादाबनि खौरांगिरि बिथांमोनहाबो बाहागो लाफायो। सोरबाफोर गोसो गुदुं जाना अननायजों अनसुंथाइ हरोब्ला नैबे होखानाय एकाउन्ट नम्बराव हरनो थाखाय खावलायदों नखरनि सुबुंफोरा। एकाउन्ट नं 203593444819 IFSC SBIN 0007947 एकाउन्ट हल्डार नेम लैथो ब्रह्मनि बे नम्बराव अनसुंथाइ हरनो हागोन। बिथांमोनखौ जोङो दिनै टिपकाय जिके कलेजनि जानानै जाय डनेसन खांनानै मोनदों बेखौ आदा सनेटनि न'खराव दिनै गथायफैबाय आरो बेनिफ्रायनो साबायखर बावनो सानोदि टाइम्स अफ बड' एन्ड बड'सा बुब्लि आदा रिजु कुमार ब्रह्म आरो आदा सोमखोर ब्रह्म आरो चिरन्जित ब्रह्म आदामोनखौ साबायखर बावनाय जासिनाय थाबाय। गोजोन्थों। बे आदा सनेटनि मुङै दा बाजारावहाय एसे एनै कालेक्सन खालामदों आरो आदा सनेटनि नामै जाहाथे बिथाङा मोजाङाव फैफिनो आरो रायजो राजाफ्राबो अननानै एसे आदाखौ हेल्प हरो जाहाथे बिस्रा न'खराव बांद्राय एसेबां मानि गोनांद्राय नङा जाहाथे रायजो राजानिफ्राय हेल्प लुबैदों। दा नोंथांमोनहा एसे एनै अननानै हेफाजाब हरलायो। आदा सनेटनि मुङै बेयावहाय एकाउन्ट नाम्बार आरो गासै माबाखौनो होनानै डिटेल्सखौ होनानै होखादों। दा नोंथांमोना नायनानै बेयाव थाइसे थाइनै हरबानो जाबाय। दा आङो टिपकाय जिके कलेजनि जानानै आदा बारग' सनेट गयारिखौ जाहाथे मोजां हालोदाव सफैफिनो आरो गासै नायगिरि बिथांमोनखौबो जाहाथे डनेसन हरो बेखौ खावलायहरनाय जाबाय आरो आदा सनेटनिफ्राय इसोरनिसिम मोनसे आर'ज जाहाथे बिथाङा मोजां हालोदाव आरो गोग्गो देहा लानानै फैफिनो बेखौनो आङो इसोरनिसिम आर'ज गावबाय। गोजोन्थों। आंनि मुङा सोरांदाव ब्रह्म। आं टिपकाय सिनियर सेकेन्डारिनि GS। दा जे आदा सनेट जोंनिनो टिपकाय सिनियर सेकेन्डारि स्कुलनिनो सासे फरायसामोन बिथाङा। दा बिथाङा गोब्राब माखासे सान थांनायनिफ्राय गोब्राब लोमजानानै दंनो। दा बिथाङा बिथांनि थाखाय माखासे फाइनान्सियेल हेल्प नांगौ जानायखाय न'खराव दा जोङो जा हायो एसे जोंनि टिपकाय सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय स्टुडेन्टफोरनिफ्राय जा हायो आरो जों बाजारावहाय लोगो नांनानै जोंनि आदा गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजनिफ्राय लोगो नांनानै जों बे हाबाफारिखौ मावनाय जादों आरो जों दिनैहाय जा रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जायो दे आदा सनेटनि मुङाव जा हायो एसे थाइसे थाइनै अनसुंथाइ होनो थाखाय। मानोना न'खराव बिराद फाइनान्सियेल प्रब्लेम जानानै दं। दा आदा सनेटआ मानो होनबा बिथाङा ICUआव दङ। दा गोब्राब क्रिटिकेल माने प्रब्लेम जानानै दं फाइनान्सियेल थाखाय। दा बिनि थाखायनो आदा सनेटनि मुङावहाय जा एसे डनेसन हरनो हायो रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायहरनाय जाबाय आदा सनेटनि मुङावहाय। लोगोसे एकाउन्ट नाम्बार होनाय दङ। लोगोसे आदा नैबावहाय एकाउन्ट नाम्बार होनाय दंखायो। गुगोल पे फन पेआवबो आदामोनहा हरनो हागोन रायजो राजा नोंथांमोना। गिबियावनो आं गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि माबाफोर बुंनाय समाव दा गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होनांगोन। दा बावै जोंहा बे आदा सनेट गयारि बिथाङा जोंनि टिपकाय जिके कलेजावनो दा फरायनानै थांबाय। बिथाङा दा गोबां गोब्राब लोमजानानै दङ। दा बिथाङा बेमारा जाहैबाय बिथाङा गलब्लाडाराव स्टन जानानै दङ। बिथाङा दा MRM हस्पिटाल क'क्राझाराव दङ। दा बेनिखायनो बिथांनो जा जों हायो जोंनि गासै फोरोंगिरि आरो फरायसुला बिथांमोननिफ्राय जा थाइसे थाइनै मोनो बिथांनो जों डनेसन खालामदों। गासै जों ओरै HSनि ज' जानानै जों गासिबो कालेक्सन खालामदों।
बाजाराव जों थाइसे थाइनै रायजो आरो जोङो जा हायो रायजो राजाफोरनावबो थाइसे थाइनैबाबो बाजारावबाबो जों डनेसनखौ लादों। मिजिं थिनाय थायोदि रायजो राजाफोरनिसिम बे जोंनि आदानि मुङाव जा एकाउन्ट नाम्बार होनाय दं आरो किउआरफोराव थाइसे थाइनैबाबो डनेसन हरगोन होननानै आसा खालामो आरो बिथांखौ गोग्गो देहा लाबोफिनगोन होननानै रायजो राजाफोरनिफ्राय मिजिं थिनाय थाबाय।